ओइ हाय नोंथांमोन मा खालामबाय दं नोंथांमोना? दिनै जोंनिखिजा जोबोर अखा हादों नै जोबोर अखा। माने बुंनांला आरो ओरैबायसा अखा हादो ओरैबायसा अखा हादो। आं थानाया जाबाय दा आं जेराव दं बेयाव जाबाय तालपुरि। एम डि बांला डि आइ जि बांला जिङाव दं। दा जोबोर अखा हादों। आं जाबाय भिलाइ सेक्टर 3 निफ्राय सेक्टर 9 आव आउट पस्टआव दंफैयोमोन दा नै 14 दिन डिउटि होनायनि उनाव आंखौ दा नै दिनै सेक्टर 3 आव लिंहरफिनबाय दा थांनांगौ दा नोंथांमोन बुं बोरै थांनो इदि अखा हानायाव दै सोम जालायलांबाय बोरै थांनो आं दा नोंथांमोनहा बुं बेग सेग पेकिं खालामजोबनानै लाखाबाय नाथाय दा थांनो हायाखै बिनिखायनो आं एसे लाइफआव सेयार खालामनि होननानै बे लाइभआव नोंथांमोनजों नुजादों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ नुयोब्ला नाय जोबोर अखा आं माबोरै थांगोन बेखौसो सानगासिनो दं। दे बिदिब्ला थांहोलांसै आंबो नङा होमबा एसे बोथोरफोरखौ नायनानै रेनकट टेनकट गानलायनानै एसे साथा हात्ता लानानै थांसै साइकेल दं साइकेलजों होख्लायलांगोन आङो 15 मिनिटावनो नोंथांमोना जिंगासिनो नाङा आं मोनहैबाथाय लाइफआव नोंथांमोननो खोन्थाहरफिनगोन गोजोन्थों नोंथांमोन बाय थांसै आथुर जाबाय।